Hi guys, welcome to my YouTube channel. So दिनै आं नोंथांमोननि गेजेराव नुजाफैलायबाय. बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय. बयबो आसा खालामदों मोजाङैनो दं. So दिनै आङो जेबो ब्लगिं भिडिअ लाबोआखै. So नोंथांमोननो दिनै आं लाबोदों जाहैबाय YouTubeनि माखासे फिचार्सफोर आपडेट जादों बेखौसो खिथानो नागिरदों. 5टा फिचार्सफोर आपडेट जादों जोंना YouTubeआवहाय. नोंथांमोना YouTube एप्सखौहाय आपडेट खालामाखैबा प्ले स्ट'राव थांनानै आपडेट खालामना लादो. बिनिफ्राय नोंथांमोना YouTubeनि फिचार्सफोरखौ मोननो हागोन. स' 5टा फिचार्सफोरखौ आं नोंथांमोननो खिथानोसै. जोबोद मोजां फिचार्सफोर दङ आरो गाज्रिबो दङ. माया मोजां माया गाज्रि स' आं नोंथांमोननो देखायगोन. नोंथांमोना स्टे टिउन खालामदो, भिडिअखौ जोबजासे नायदो. स' फैदो दायो मेन पइन्टआव. स' दायो 5टा फिचार्सफोरनि गेजेराव फार्स्टआवहाय दं जाहैबाय शर्ट्स भिडिअ दायो लाइकि टिकटक बेफोरबायदियाव जेरै शर्ट्स भिडिअ हगारोमोन ना 30 सेकेन्ड 22 सेकेन्ड 20 सेकेन्ड बेबायदि भिडिअ हगारोमोन ना. स' इउटुबावबो दायो बेबायदि लाइकि टिकटक भिडिअ बायदि हगार जासिगोन. शर्ट्स भिडिअ दं बेखौ एक्सट्रायै मोनसे फांसन खालामना होबाय. ओरै राइट कर्नाराव मोननो हागोन बेखौहाय लेफ्ट कर्नाराव मोनगोन. शर्ट्स लिरनाय दंखायो बेयाव थुयोबानो शर्ट्स भिडिअ लाइकि आरो टिकटकफ्राव जेरै मोनो ओरै बोखोलांबाय थाबानो बेयावहाय शर्ट्स भिडिअ मोननो हागोन फ्रेन्ड्स. स' बेखौ शर्ट्स भिडिअखौ मारै हगारो होनबा बेखौहाय नोंनि इउटुब एप्सआ आपडेट खाब्ला गेजेरावनो इयाव प्लास बायदि मोनसे सिम्बल दंखायो लग' बेयावहाय थुबानो शर्ट्स भिडिअ बेटा लिरनाय दङ बेयाव थांनानै शर्ट्स भिडिअखौ आपल'ड खालामनो हागोन फ्रेन्ड्स. स' दायो फैदो नेक्स्ट पइन्ट 2 नाम्बाराव बेयावहाय दङ गेसार्स मड. जोङो इउटुब जेब्ला जों नायो अब्ला फुल भिडिअ नायनोब्ला जोङो फनखौहाय रटेट अन खालामना लानांगौ जायो नङाबा थुनानै जोङो रटेट खालामनानै जों फुल भिडिअ नायनो गोनां जायो. बाट दायो बिदि नंला गेसार्स मड फैबाय. बेयावहाय ओरैबायदि मोनसे फांसन फैबाय नों जेब्ला भिडिअखौ नायबाय थायो हाफ स्क्रिनाव बेखौहाय नोङो ओरै गोजौथिं बोखोबा नायबाय थानाय भिडिअनि ओरै एसे साइडआव गोजौथिं बोखोबानो बेयो गेसार्स मडनि दारै फुल स्क्रिन जागोन आरो ओरै गाहायथिं बोख्लायोबा बे हाफ स्क्रिन जाफिनगोन. स' जोबोद मोजां जादों बे गेसार्स मडआ. जोंनि इउटुबाबो बेखौ होबाय. स' जोङो रटेसन खालामलायनांला बा फनखौ ओरै फिदिंनानै नायलायनो दरखार गैया. बेखौ स्वाइप खालामबानो आप डाउन स्वाइप खालामबानो बियो रटेसन जायो. स' जोबोर मोजां. दायो फैदो जोंहा नाम्बार 3 दङ जोंहा अट'प्ले माने जोङो सिगाङो अट'प्लेखौहाय 3 डट्सआव थांनानैसो अट'प्लेखौ मोनोमोन. दायो अट'प्लेया स्क्रिननि गोजौआव दङ नै बेखौ खेबसे थुबा अन जागोन आरो खेबसे थुबा अफ जागोन अट'प्ले. दायो जोंहा जोबोर मोजां जाबाय. बेखौ अबा कमेन्ट सेक्सन अबा माबा मोनसे सेक्सन खाथियावसो थांलायनानै जों बेखौहाय अन खालामनांगौमोन बा अफ खालामनांगौमोन. बे अट'प्लेआ ओरैबायदि जाहैबाय अट'प्ले माने नों भिडिअ मोनसे नायबाय बेखौ नायै जोब्बा बे अट'प्ले अन थायोब्ला गुबुन मोनसे भिडिअखौहाय डाइरेक्टलि बेलेग मोनसे भिडिअआवहाय बारलाङो आरो बे अट'प्ले जालाङो. बेनो अट'प्लेया. ओमफ्राय दायो फैदो आरो नाम्बार 4आवहाय दङ जोंहा नाम्बार 4आव दङ जोंना CC ने साबटाइटेल केपसन साबटाइटेल ना बे CCयाबो सिगाङो बिदिनो कमेन्ट सेक्सन बा अबा मोनसे इउटुब सेटिं सिङावसो हाबनानै जोङो बेखौहाय अन खालामनांगौ जायोमोन. दायो नाथाय बेखौहाय स्क्रिनावनो होबाय नै राइट साइड कर्नारावहाय CC लिरनाय दंना बेखौहाय खेबसे क्लिक खालामबाथाय CC अन जागोन माने भिडिअनि साबटाइटेल दंबा बियो फैनो सुरु जागोन आरो खेबसे आरो क्लिक खालामबावोबा बे CCया अफ जागोन. स' जोबोर मोजां जादों. स्क्रिनावनो मोखाङावनो होजोब्बाय दायो शर्ट्स भिडिअ CC अट'प्ले स्क्रिनावनो होजोब्बाय आरो गेसार्स मड आप डाउन स्वाइप खालामबानो जोंहा फुल स्क्रिन हाफ स्क्रिन जायो. जोबोर मोजां जादों. आं जोबोर मोजां गोजोननाय मोन्दों. आरो बिनि अनगायैबो दायो इउटुबा मोनसे बेड रिमाइन्डार मोनसे आपडेट खालामना होबावबाय. बेखौहाय इउटुब सेटिंआव थांबा जों सेट खालामना दोननो हायो माने टाइम शेड्युल खालामना दोननो हायो. बेड रिमाइन्डार माने ओरैबायदि जोङो इउटुबाव बांद्राय भिडिअ नायबाय थायोबा जों पात्ता मोना समा माब्ला थाङोना जों माब्ला हरफ्राव नायोब्ला माब्ला उन्दुनांगौ समफ्रानो बारलांलाय लाङो आरो ना. स' बेनिखायनो दायो मोनसे इउटुबा फिचार्स लाबोबावबाय बेड रिमाइन्डार ना बेखौहाय जों सेट खालामना दोननो हायो.
टाइमखौहाय जों हराव इसिखिनि टाइमाव उन्दुगोन 11टायाव उन्दुगोन बा 10टायाव उन्दुगोन ना बेबायदि टाइम सेट खालामना दोननो हायो बेबायदि टाइम सेट खालामनानै दोनोब्ला इउटुबा जोंखौ बे रिमाइन्डारा जोंखौहाय खिथायो आरोना बिनिफ्राय जोङो जोंनि उन्दुनांगौ बायदि टाइमाव जों उन्दुनो हायो स' जोबोर मोजां जादों बेबायदि बेड रिमाइन्डार टाइम फिचार्स होदेरनायनि थाखाय आरो लोगोसे आं मोनसे बुंदेरबावनो सानबाय नोंथांमोना आंखौ इसिबां अननाय होदों बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आंनि साबस्क्राइबारा 10,000 जाबाय बिनि थाखायनो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि साबस्क्राइबारफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ सो माच रोजा रोजा हामबाय होनो स' बेबायदिनो सापर्ट खालामबाय था आंखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों स' आंखौ हेल्प खालामलांबाय थादो बिदिनो आरो आंखौल' नङा गोबां इउटुबार्सफोर दं गोबांखौबो गासैखौबो सापर्ट खालामलांबाय था जों बर'जों बर' गावजों गाव सापर्ट खालामलायाबा सोरथो खालामनोखाय ने जों बर'खौहाय बेनिखायनो बिदिनो सापर्ट खालामलांबाय था जिखुनु टपिकआनो जाया मानो गासैखौबो सापर्ट खालाम नाय भिउ खालाम मिउजिकआनो जा भिडिअ'आनो जा फिल्म इन्डास्ट्रियानो जा बा ब्लगिंआनो जा बा टेगआनो जा गासैबो इउटुबारफोरखौनो सापर्ट खालामबाय था गाइस स' बेखिनियानो आरो आं खेबसे होनबावो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आंखौ 10K साबस्क्राइबार खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ सो माच स' गाइस आइ हप नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक शेयार खालामदो आरो आंखौ सापर्ट खालामबाय थादो आंनि चेनेलाव गोदानब्ला जायफ्रा गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो आंखौ सापर्ट खालामदो आं बेबायदिनो ब्लगिं भिडिअस आरो सम लानानै इउटुबनि माबाफोर आपडेट फैयोब्ला बेबायदिनो आं खिथाबाय थागोन होबाय थागोन नोंथांमोननो स' आंखौ सापर्ट खालामबाय था स' that's all guys स' bye bye love you all bye